मानासाव दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोदान खाबु। मानास हाग्रामा बासबारि रेन्जनि साखाथियाव थानाय बारेंगाबारियाव गोदानै बेखेवदों बिरगोस्रि जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव गुबुन गुबुन रोखोमनि बर'नि जाग्रा आइटेम मोननो हागोन, जेरै अमा, दाउ, नारजि, गांजेमा, खांख्राइ आरो बायदि बायदि बर'नि जाग्रा आइटेम मोननो हागोन। बे रिजर्टखौ दिनै बेखेवनानै होयो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथाङा आरो बेजों लोगोसे दावबायारिफोरनि थाखाय सुबिदा जादों होनना फोरमायथियो। गोलाव समनिफ्राय जोंनि जितु बासबारि बे मानासाव फैनाय जायफोर टुरिस्ट बिथांमोना मोनसे अनुभब खालामदोंमोन। जोंनि बे जायगायावहाय मोनसे रेस्टुरेन्ट नांगौ। जोंबो बासबारियाव जेला सम फैयो अब्ला बे फिल खालामदोंमोन, अनुभब खालामदोंमोन जे बेवहाय मोनसे रेस्टुरेन्ट नांगौ। थारैनो जोबोर गोजोनथाव बाथ्रा दिनैहाय बे मानासाव मोनसे बिरगोस्रि जंगल रिजर्ट दिनै गोदानयै बेखेवदों। खोब गोजोननाय मोनदों, मोजां मोनदों। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय जोंनि बर'नि जितु फुड आइटेम बेफोरखौनो मोनगोन होननानै फोरमायदों। जेरै जोंनियाव ओरैनो स्पेसियेलि अनलाजों दाउ, सबायजों साम', बेबायदिनो नारजिजों अमा बा अमा गोरान, बेफोर आइटेमखौ मोनगोन होननानै बिगोमा बिथाङा फोरमायदों। थारैनो जोंनि टुरिस्टफोरनि जा गोनांथि, बे गोनांथिखौ बे बिरगोस्रि जंगल रिजर्टनि गेजेरजों सुफुंनो हागोन होननानै आं आसा खालामदों। आरो सोरबाफोर जुदि बे जोंनि बे मानास बासबारियावहाय बेरायनो फैयोब्ला थारैनो बे सुबिदाखौ लागोन आरो टुरिस्टनि जि गोनांथि जानाय बे लुबैनायखौ बे बिरगोस्रि जंगल रिजर्टआ सुफुंनानै होगोन होननानै जों आसा खालामनो हायो। गासैखौबो फैयोब्ला बेवहाय जानो फैनो थाखाय आङो खावलायहरबाय। फैनानै माबायाव आंनि रेस्टुरेन्टआव हाबफैनानै जिरायफैना जालांनाय बेफोरखौ माबा खालामो आङो। ओरैनो मोननाया बर'नि ओंख्रि जिखुनु दङ बेफोरखौ मोननाय जागोन। बिदिनो साम', खांख्राइ, गांजेमा, बिदिनो अमा बेदर, दाउ बेफोरखौ मोननाय जागोन आरो। जानायनि जायगाया दा खालामथ'नो हायाखै आङो, लासैनो नाजागोन। माने अकस्मात खालामनाय बिदि जाहैबाय नालाय दा हास्लाबासै। खालामनायखौबो आङो लासैनो बानायगोन आरो माने नेक्स्ट माबायालागै बानायहोलांबाय थागोन। बिदिनो नाजाग्रोनोसै। माने बेखिनिखौ आं बुहुद खस्थ'नि गेजेरजों बानायनाय जादों आरो बिनि थाखायनो माने हास्लाबासै थाबै बानायनो। लासैनो बानायगोन आङो। औ लाफैदों, बिदिनो सार माबा फैला बरगयारि सार फैदों, बिथांखौ लेंहरनाय जादों आरो बिथाङानो फिथाखौ हास'नानै बेखेवनानै होबाय। बाहागो लानाया बिदिनो खाथि खालानि गामिनि रायजो राजाफोरखौ लेंनाय जादों आङो। बिदिनो रायजो राजानि सिगाङाव माने बेखौनो मेसेज होनो सानो दे आङो, माने आंनि रेस्टुरेन्ट खुलिनाया मोजाङै मोजां जालांबाथाय माने रायजो राजाफोरा एसे माबा जागोन बेखौ सानो आरो आङो माने। गोलाव समनिफ्राय जोंनि जितु बासबारि बे मानासाव फैनाय जायफोर टुरिस्ट बिथांमोना मोनसे अनुभब खालामदोंमोन। जोंनि बे जायगायावहाय मोनसे रेस्टुरेन्ट नांगौ। जोंबो